खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ काजलगावआव एबसुनि हाबाफारियाव 15 साननि गोलोम बोथोरनि हारिमुआरि मावबादा बेखेवदों। एबसुनि नाजानायाव आरो दि आर'नि फाउन्डेसननि हेफाजाबाव मैयानिफ्राय चिरां जिल्लानि काजलगावआव 15 साननि गोलोम बोथोरनि हारिमुआरि मावबादा बेखेवदों। एबसुनि मिरु आफादनि बिथोन बायदियै फैबाय थानाय समाव बर'फोरनि माहारियारि आरो दोरोङारि हारिमु, मोसानाय, मेथाइ आरो दामग्रा-देग्रा आगजुफोरखौ रैखाथि होनायनि थांखिजों गोदान जोलैफोरखौ गोसो बोनो थाखाय बे गोलोम बोथोरनि हारिमुआरि मावबादाखौ खुंफुंनाय जादोंमोन। चिरां जिल्लानि काजलगाव ओनसोलारि एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय 15 साननि गोलोम बोथोरनि हारिमुआरि मावबादा बेखेवनाय सानाव गोदान जोलैनि गोबां फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। 15 साननि बे हारिमुआरि मावबादाया मुंदांखा बर' मोसानाय फोरोंगिरि बिनय ब्रह्मनि नायदिंनायाव गोदान जोलैनि सोलोंसा फरायसाफोरखौ बर'फोरनि दोरोङारि मोसानाय मेथाइ दामनायजों लोगोसे खाम, सिफुं, सेरजा बायदि बर'फोरनि थागिबि दामग्रा-देग्रा आगजुफोरखौ दामनो फोरोंथाय होगोन। बे गोलोम बोथोरनि हारिमुआरि मावबादा जागायनायनि सिगां सोलोंसा फरायसाफोरनि मोनसे जर'खा जथुम खुंनाय जादोंमोन। बे मेलाव मिरु एबसुनि मिरु आफादनि हारिमुआरि नेहाथारि सुसिल बसुमतारी आरो चिरां जिल्लानि हारिमु आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। खौरां बिजोंनि सिगाङाव एबसुनि मिरु हारिमुआरि नेहाथारि सुसिल बसुमतारीया बुङो, जोंनि गोदान जोलैनि फरायसा आरो लाइमोनफोरा इयुनाव गावसोरनि हायुंआरि हारिमु, मोसानाय आरो मेथाइखौ फोथांना लाखिनो थाखाय केरियार महरै खामानि मावलांबाय थानांगोन आरो बे थांखिजों जों बे मावबादाखौ खुंफुंदों। बिथाङा बे मावबादायाव फोरोंथाय लानो थाखाय सिगांबोनाय गासैबो सुबुंफोरखौ साबायखर बावदोंमोन आरो 15 साननि मावबादानि समाव जोबोद सांग्रांथियै फोरोंथाय लानो खावलायदोंमोन। फरायसा दैदेनगिरिया मोनसे फारिखान्थिनि गेजेरजों बे हारिमुआरि मावबादाखौ खुंनायनि थाखाय काजलगाव ओनसोलारि एबसुनि मावथिफोरखौ बाख्नायदोंमोन। नैथि खौराङाव दङ जारिमिनखौ गोसोखांनो थाखाय क'क्राझाराव हल दिबस फालिदों। इं 1852 मायथाइयाव ब्रिटिश साम्रायजबादनि बेरेखायै सिपाहि बिग्रायनायनि सिगांनो भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो बयनिख्रुइबो देरसिन सुबुं अनजिमानि गेजेराव मोनसे सान्थालफोरा गाव मोनथायनि थाखाय आरो जमिदारि खान्थि, खाजोना जाबसिननायनि बेरेखायै साम्रायजोआरि इंराजफोरनि बेरेखायै बिग्रायखांदोंमोन। बे बिग्रायनाय, जायखौ सन्थाल बिग्रायनाय आरो हल डे बुंनाय जायो। बे सोमावसारनायाव सा 2000 नि बांसिन सुबुंफोरा बुथारजादोंमोन। झारखन्डनि सिधु कानू मुर्मु आरो सान्त भैरबनि दैदेननायाव 30 जुन 1852 मायथाइयाव बिग्रायखांदोंमोन आरो फ्राय 400 गामिफोरनि 50,000 निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। 30 जुननि सान, जेराव बे गेदेमा सोमावसारनाया जागायजेन्दोंमोन, सान्थालफोरजों हल सान महरै फालिजादोंमोन। बे हल दिबसनि फालिथायाव दुलाराय सान्थाल फरायसा आफादा गोबां गुबुन सान्थाल हारिसा हान्जाफोर आरो आफादफोरनि हेफाजाबाव क'क्राझार जिल्लानि बिसमुरिनि जयपुर फोथाराव हादोरारि सान्थाल हादोरारि खौसेथि हल सान खुंफुंदों। फुंनि 9 रिंगासोआव सान्थाल हारिसा हान्जाफोर आरो आफादफोरनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि उनाव मोनसे हाबाफारि बायदियै मुंख्लंनि तर्पण हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै समाज सिबियारि आरो एआरएसपिनि गिबि मन्थ्रि सा-सानजा नीतिश रन्जन दासआ बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ भारतआ निउयर्कआव आसाम साहानि 200 बोसोर दिन्थिदों। भारतआ निउयर्कआव गोलोम बोथोरनि फेन्सि फुड श' 2025 आव आसाम साहानि 200 बोसोर फालिनायनि थाखाय गावनि हायुंआरि पवेलियन बेखेवदों। पवेलियनखौ आसामनि गाहाय नेहाथारि डक्टर रबि कथा आरो राजथान्दै बिनय प्रधानआ बेखेवदोंमोन। गावनि गोबां गोथावनि थाखाय मुंदांखा आसाम साहाखौ भारतनि उनमोनथाइ आरो फालांगियारि उनमोनथाइनि नेरसोन महरै दिन्थिफुंनाय जादोंमोन। मोनब्रै आसामनि ब्रान्डफोर अरमिका, बुला, द'रै आरो आर्ट टीखौ बिसोरनि गोदान दिहुनथाय आरो गुननि थाखाय दिन्थिफुंनाय जादोंमोन।
आसामा 90नि बांसिन हादोरफोरनो साहा दैथायहरनाया 2024-25 मायथाइयाव $285 मिलियन आरजिदोंमोन। गुवाहाटी साहा निला मिरुखौ बेनि रोखा फालांगिनि थाखाय बाख्नायनाय जादोंमोन। आसामा बुहुमनाङै साहाखौ जौगाहोनायजों लोगोसे AI ब्लकचेन आरो सोलोंथायाव भारत आमेरिकानि सोमोन्दोखौ गोथौ खालामनो सानथांखि लादों। गासै आमेरिकायाव मोनसे हेरिटेज टु वेलनेस साहा दिन्थिफुंनायनिबो बिथांखि लानाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव गुबुन गुबुन पुलिसनि सिग्रोमनायाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसादफोरनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव गुवाहाटी पुलिसआ रबिबार 29 जुन खालि गुबुन गुबुन अपारेशनाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदोंमोन। इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै पुलिस हान्जाफोरा सोहोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव नायग्रोमनाय खालामदोंमोन। गिबि अपारेशनाव जालुकबारी आउटपस्टनि मोनसे हान्जाया जालुकबारी राउन्ड अबाउटनि खाथियाव मोनसे सन्देह गोनां थाखुमाग्रा जायगायाव सिग्रोमदोंमोन। हान्जाया लक्ष्मीनगरनि थागिरि आमिन आलीखौ हमदोंमोन आरो गंसे साबोननि केस आरो 41 ग्रामनिबो बांसिन गिलिरनि मोनब्रै सिसिफोर जब्द खालामदोंमोन। मोनसे गुबुन सिग्रोमनायाव पानबाजार पुलिसनि हान्जाया 2 नं रेलगेट ओनसोलाव सिग्रोमदोंमन आरो सापरनि थागिरि 27 बोसोर बैसोनि रेजाकुल आलीखौ खादोंमोन। पुलिसआ बिथांनि आवथानिफ्राय फ्राय 9 ग्राम गिलिरनि हेर'इननि 7 सिसिफोर बोखांनो हायो। सानैबो दायनिगिरि सुबुंफोरनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बरपेटायाव सिखावै लाबोनाय मोसौ मैसो सोलिगासिनो। मेघालय फारसे लांबाय थानाय समाव मा 53 मोसौ जब्द। बरपेटा जिल्लानि कुकारपारायाव हरनि समाव पुलिसआ मा 53 सिखावै लाबोनाय मोसौजों लोगोसे गंसे ट्राक जब्द खालामनायनि उनाव गोबां गोनां बिथिंफोरा बेरखांदों। बे सिखावै दैथायहरजानाय मोसौ सिन्डिकेटजों बाङाइ अनजिमानि दैदेनगिरिफोरनि मुंफोराबो लोब्बा दं। मख'नो गोनांदि अजद दैखांनाय बायदिब्ला सानफ्रोमबो माजदिया पुलिसनि गन्थंआव सिखावै लाबोनाय मोसौफोरखौ दैथायहरनाय जायो। बेबायदियैनो रबिबारनि मोनायाव जेब्ला AS26C 9024 नम्बरनि गंसे ट्राकआ कुकारपारानिफ्राय मेघालय फारसे मोसौफोरखौ लांगासिनो दंमोन, अब्ला माजदिया पुलिसआ मोसौजों आबुं ट्राकखौ जब्द खालामो। बबेखानि सालायगिरि आरो बिगोमाया ट्राकनिफ्राय खारखोमालाङो। अजदनि बायदिब्ला बे मोसौ सिखाव हान्जायाव मोनसे गिदिर रेकेट लोब्बा दं। बे गिदिर बेंखननि दैदेननायाव मोसौ सिखाव फालांगिया सोलिगासिनो दं। बे बेंखननि दैदेननायाव अनुप सैकिया मुंनि सासे सुबुंनि मुङाबो सावरायगासिनो दं। अनुप सैकिया मुंनि बे सुबुंनि मुङाव मोसौफोरखौ बरपेटानिफ्राय मेघालयसिम लांनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बरपेटानि बागबर, कुकारपारजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय चालान, रसिद, गनायथि गैयाजासे मोसौफोरखौ मेघालयआव दैथायहरनाय जादों। खौरां फोसावनायसिम जब्द खालामजानाय मोसौफोरखौ कुकारपारायाव इउसुफनि न'नि मोखाङाव ट्राकनिफ्राय गोग्लैना लांदां मोननाय जायोमोन। अब्ला दा सोंलु सिखांदों, बे मतियुर, अनुप, आयुब, हुसेन, इउसुफआ सोर? बे सुबुंफोरा माबोरै सोरजों सावरायगासिनो आरो बरपेटायाव मोसौ मैसो आयेन बेरेखा फालांगि खालामगासिनो दं? सांग्रां थाखोफोरा दाबि खालामो दि पुलिसजों थार नायबिजिरनायाव बेफोर गासैबो आयदाफोरा रोखा जागोन। द'थि खौराङाव दङ 10,000निबो बांसिन सुबुंफोरनि नुजाथिनायाव चिरां दुवार बियाबाव बिटिआर सोरखारनि मुलाम्फा मोनग्रा जथुम्मा खुंदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दखरा गौथुम बियाबनि सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 10,000निबो बांसिन रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिटिसि खुंथायनि मुलाम्फायारि जथुम्मा खुंफुंनाय जायो। बिटिसि खुंथायनि गुबुन गुबुन बिथांखिफोरनि मुलाम्फायारिफोरनि नुजाथिनायाव मुलाम्फा मोनग्रा जथुम्माखौ चिरां जिल्लानि गामियारि जौगाखां बिफाननि मावथांखि सामलायगिरि अरबिन्द राभाया सामलायो। बे मुलाम्फा मोनग्रा जथुम्मायाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, कक्राझार लकसभानि एमपि जयन्त कुमार बसुमतारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि, सिडली बियाबनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, काउन्सिल माधव सेत्री, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारि, आसाम फुटबल आफादनि गाहाय नेहाथारि बाहागो लादोंमोन। रायजो सभानि एमपिआ बे हाबाफारियाव गावनि बिबुंथियाव बुङो दि गोबाव समनि उनाव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरनि काउन्सिल सोरखार दाखांनायनि उनाव बिटिआरआव गोजोन गायसननाय जादों आरो गासैबो हारि माहारिनि गेजेराव बिदा-फंबाय सानलायनायनि आबहावा सोरजिनाय जादों। थांनाय 5 बोसोराव जों गोख्रै जौगाखां हाबा मावनो हादों। बिटिआर सोरखार खुंथाय आरो सुबुं थान्दैफोरा थोंजोङै बेनिफिसियारिफोरजों खुंनाय बे मुलाम्फायारि जथुम्मानि गेजेरजों गायसनजाबाय आरो गेवलां मेलेमजों थिरांथा लानाय जादों।
बे हाबाफारियावनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि बियाबनि खुंनाय मुलाम्फा मोनग्रा जथुम्मायाव बाहागो लानाय साफ्रोमबो मुलाम्फाफोरखौ साबायखर बावो। बिथाङा गावनि बिबुंथियाव बुङो दि प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै आंखौ देरहानानै नों आंखौ नोंथांखौ सिबिनो खाबु होदों, जायनि थाखाय आं सिबिनो खाबु मोनदों। मानोना बिटिसि बिसायख'थिया खाथियाव फैबाय, आं आसा खालामो नोंथाङाबो सिगांनि बायदि एखे हेफाजाब होगोन। आथिखालाव बिटिआरआव गोजोननि बारहावाया फैफिनबाय, बेनिखायनो गासैबो राजखान्थि दोलोफोरा बेवहाय बिसायख'थि गेलेनो सिगांबोदों। बेनिखायनो बे खेबाव बिटिसिनि गासै मोन 40 बियाबफोराव बिजाथि फसंगोन। बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव बिटिसिआ 32 मासि देरहागोना फ्राय रोखा होनना दाबि खालामो। बेबायदिनो काम्पा बरगयारिया बुंदों, उदालगुरियाव बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोनि मावथिखौ गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामो। राजखान्थि दोलोफोरनि मोनसे थाखोआ जेब्लाबो बिटिसिखौ दावराव-दावसियाव लाखिनो नाजागासिनो दं। बेनिखायनो सुबुंफोरा बेफोर बाथ्राफोरखौ साननानै आवगायलांनो मिजिंथिदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया 14 नं चिरां दख'रा काउन्सिल बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। जुदि हाग्रामा एबा सोरबा गुबुन गिदिर दैदेनगिरिया बे बियाबाव बिसायख'थि गेलेनो फैयो, अब्ला बेयो बिथांमोननि गिदिर गोरोन्थि जागोन, मानोना बेवहायनि सुबुंफोरा रावबो गुबुन दैदेनगिरिखौ मिथिया। काम्पा बरगयारिया बुंबावो दि आं आथिखालाव बिटिआर सोरखारनि बोसोनगिरि आरो बेनिखायनो प्रमद बर'नि बायदि गासैबो हाबाफारियाव बाहागो लादों। जुदि सोरबा सानो दि आं गोनांथि गैया, अब्ला बेखौ उनाव नुनो मोनगोन, बिथाङा बुंदोंमोन। बिसायख'थियाव बेयो रोखा जागोन दि लाथिख' फावखुंगुरआ सोर। स्निथि खौराङाव दङ बिटिआरनि बायजोआव थाग्रा सिभिल सार्भिस बिजाथिफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु। गिबि खेबनि थाखाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशनआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि बायजोआव थानाय फरायसाफोरनो बेसेन नाङै इउपिएससि, एपिएससि कचिं होनो फोसावथाय होदों। बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल ओनसोलनि लाइमोनफोरनि थांखिजों बे जर'खा हाबाफारिया गोजों गोसोखौ भारतनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन बादायलु आनजादनि थाखाय थियारि जानायाव मदद होगोन। आर'जलाइ बिखान्थिया दिनै 1 जुलाइ 2025 मायथाइनिफ्राय जागायजेनो, जेराव थाखोफोरा 1 आगस्ट 2025 निफ्राय जागायगोन। गोसो गुदुं बिनायसाफोरा 15 जुलाइ 2025 नि सिगां एप्लाइ खालामनांगोन। आर'ज गाबहरनो आरो बांसिन मिथिनो थाखाय education.bodoland.gov.in आव हाबना नाय। 8थि खौराङाव दङ प्रमद बर'आ राजखान्थिखौ नैथि होनना बुङो। बर' ओनसोलफोराव गोजोन आरो जौगानायाव गोसो होगोन। बिटिसि बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोसो होनानै बुंदों दि बर'फोरनि बिखायाव राजखान्थिनिख्रुइ गोजोन आरो जौगानाया गोनांसिन। खौरां बिजोंनि सिगाङाव बर'आ बुङो दि 2020 मायथाइयाव बर' गोजोन गोरोबथायाव सागान होनायनि उनाव बर' ओनसोलफोराव मोजां सोलायनाय नुनो मोन्दों। गोरोबथानि उनाव बर' ओनसोलफोरा गोजोन जाबाय आरो सुबुंफोरा गावसोरनि थांखिफोरनि फारसे खामानि मावगासिनो दं, बिथाङा बुंदोंमोन। बर'आ गोसो होनानै बुंदोंमोन दि समाज दानाय आरो गोमालांनाय जायगाखौ मोनफिननाया गिबि गोनांथि जानांगौ। राजखान्थिया नैथि थाखोनि, जों सिगाङाव जौगानायाव गोसो होनांगोन होनना बिथाङा बुंबावो। बिथाङा 125थि सोदांनायखौ बारहोनायनि मिजिं थिदों, जाय 6थि फारिलाइखौ गोख्रों खालामगोन आरो बिटिसिनो बांसिन जारखुंथाय आरो खुंथायनि गोहो होगोन। जों 125थि सोदांनायखौ नेगासिनो दं, जाय 6थि फारिलाइखौ गोख्रों खालामगोन, बर'आ बुंदोंमोन। बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बिकसित भारतनि नोजोरखौबो गोसोखांहोयो, जाय बर' सुबुंफोरनि हास्थायनायफोरखौ खौसेयै जौगाहोनायनि हायुंआरि थांखिजों गोरोबहोयो। 2020 मायथाइनि बड' गोजोन गोरोबथानि उननिफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोला गोजोन आरो दावगानायखौ नुनो मोन्दों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिया दा बर' आरो इउपिपिएलनि दैदेननायाव ओनसोलनि जौगाबोनाय राजखान्थियारि थासारिखौ आनजाद नायगोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।